खुलुमबाय रायजोफोर आरोबाव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो बेलासिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय। जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आङो माखासे गोदान भिडिअफोरखौहाय भिडिअस लानानै फैबावबाय रायजोफोर। दिनै जों सावरायगोन रायजोफोर गिबिसिनथारावनो बिपिएफ पार्टिनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों बिनि सायाव जों सावरायगोन। नैथियावहाय बिपिएफ पार्टिनिनो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रबिराम नार्जारिया केबिनेट मिटिंनि उनावहाय मा सावरायदों बेखौ जोङो माखासे बेखेवलायगोन। बे समाव फै रायजोफोर जों गिबिसिनथारावनो बिपिएफनि सिएम हाग्रामा महिलारि बिथाङा मा बुंदों बेखौ ससे खोनासंग्रोनानै लादो। ঘটনা হয়ে গেল এটো হল অ্যাসেম্বলিত রিপোর্ট দাখিল করে যায় গ্রুপ অফ মিনিস্টার মানে কি সকালে একটা রিপোর্ট দাখিল করেছে এসটির ক্ষেত্রে রিপোর্ট দাখিল এটাই কৈছে না মই এইটোৱেতো কৈছে এইটোকে মই কৈ আছো গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰে যোৱাকালি এছটিকৰণৰ ক্ষেত্ৰত এছেম্বলিত দাখিল কৰিছে লেখ কৰিছে সেইটো ইয়াৰ ওপৰতো ডিছকাশ্যন হোৱা নাই সিমানলৈকে জানে আপচু আৰু ইউ পি পি এলে সেইটো ডিছকাশ্যন নহ'ব জাষ্ট এছেম্বলি লাষ্ট দিনা লাষ্ট আৱাৰত সেইটো লেখ কৰি পেলাই জাষ্ট ৰাখিব সেইখিনি কথালৈকে আপচু আৰু ইউ পি পি এল নেতাই স্পষ্ট মই কি জানো মোতকৈ ভাল ইহঁতে জানে আৰু এইটো কি কেটাগৰী ৰাখিব নাৰাখিব কোনে ফাইনেল ডিচিশ্যন দিছে দিয়া নাই এইবিলাক মইহে জানে খৰ ভাঙাই দিয়ে আৰু মোক মাৰিব বিচাৰিছে নাকি যোৱাকালি একবাৰ হাত দিব দিয়ক না একবাৰ হাত দিব দিয়ক কোন আপচু নেতা কোন ইউ পি পি এল নেতা মোক মাৰিবৰ কাৰণে বিচাৰি আছে বোলে মোক মাৰিবৰ কাৰণে বিচাৰি আছে বোলে আপচু নেতা আৰু ইউ পি পি এল নেতাই সাহস আছে আগুৱাই আহক না স্পষ্ট হ'ব ৰাইজে লাহে লাহেকৈ কোনে কি ডিচিশ্যন দি পেলাই আহিছে দিছপুৰত ओरैबायदि दुखुनांथाव आरो ओरैबायदि लाजिंसिं जेरावहाय मेगनजों देख देख नुखादों सेक्रेटारियेट बिल्डिं सिन्थायनो सेक्रेटारियेटनि बिल्डिंनि चेयार टेबोल सिन्थायनो बायलाबायजोबनाय सिफायलाबायजोबनाय लाइमोनफोरनि सोमावसारनाय इउनिभार्सिटिनिफ्राय ओंखारनानै ज' सोमावसारनाय नुखादों। दा बिया मोनसेल' एनअसिखौहाय बोखारनानै लाफिननांगौ। दा बेखौबो गनायनो हाबावा हाग्रामा महिलारि बिथाङा अब्ला बिथां हाग्रामा महिलारिया बर' हारिनि सिएम जाखांनायनि उनावहाय बर' हारिखौहाय फोजोबस्रांनानैसो थांनो सानदों ना बिथाङा बर' हारिखौसो रैखा खालामनो सानदों। बे समाव बिथां हाग्रामा महिलारिया बुंनो हागौमोन जे बिथाङा एनअसिनि सायावहाय माखासे फिननाय बाथ्राफोर होनो हागौमोन नाथाय बियो मा रायजो राजाफोरजोंसो जुजिबाय रायजोफोर बर' हारिजोंसो दावहा नांनो जुजिबाय हाग्रामा महिलारिया बर'नि लाइमोन फरायसाफोरजोंसो जुजिनाय जोङो खोनानो मोनबाय। अब्ला बे साखाथियाव थानाय उदालगुरिनि दानि आथिखालनि डिपुटि चिफ मिस्टार दैमारिया मा सानखो बिथाङा लाजिनाय मोखांखौ लानानै गावनि मोखांखौ सिखोमालायनाय जोङो बेबायदि इसारा नुनो मोनदों। अब्ला रायजो राजा नोंथांमोन बिपिएफ पार्टियाव जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दं नोंथांमोना बिपिएफ पार्टिनि सिएम हाग्रामा महिलारिखौहाय एंगारलाय हाग्रामा महिलारिया सोर बियो अब्ला दिनै नोंथांमोना गाव गावनि पकेट खरसानि थाखाय गाव गावनि धोन सम्पत्ति उदैनि थाखाय लाक्जारिस जानो लुबैनानैहाय दिनैनि समावहाय नोंसोरो बिपिएफ पार्टिखौहाय मदद खालामबाय थादों। नाथाय जोंथ' नुखाबाय डाइरेक्टलि बुंखाबाय हाग्रामा महिलारिया नांनांगौब्ला नांगोन सोर बेलाय आंखौ बुथारग्रायालाय बे रावखौ नोंथांमोना खोनाखाबाय दा अब्ला हारिजोंसो दावहा नांदों हाग्रामा महिलारिया सिएम जाखांनायनि उनावहाय बर' हारिखौहाय धंस खालामनायनि लामायावसो बिथाङा टारगेट खालामनानै थादों। दा एनअसि हरखांनायनि उनावहाय सेकेन्ड एनअसि हाग्रामा महिलारिनि सायावहाय सोनारनानै दंबावो केबिनेटनि मिटिङा जोबनायनि उनावहाय दा मा ग्रुप अफ मिनिस्टारनि आखायावहाय बे एसटिनि फर्मा थांनानै दंहैयो एसटि भेलिया नैबे एसटि भेलिखौहाय
दा साक्सेसफुल जाफुंहोबावनो थाखाय हाग्रामा महिलारिनिफ्राय माखासे एनअसि नांबावगौ जानानै फैदों मोनथाम ट्राइबेल संघनिफ्राय बेनिनो गोनांसिनथारा जाहैबाय हाग्रामा महिलारि बिथांनिफ्रायनो बिटिसि सरखारनिफ्राय दा नैबेखौहाय जाहाथे बिथाङा हरबावा जुदि हरबावनाय जायोब्लाथ' हयथ' जोंब्लावजोबगोन खोमा बिटिसि सेक्रेटारियेट बिल्डिंआ दा बे सेक्रेटारियेट बिल्डिंआव बेफोरबायदि फिसा फिसौ जाथाय जानायनि थाखायसो सरकारा दिनैनि समावहाय आन्दाज मोनदों आरो जुदि बियो जायामोनब्ला ओरैनो मानो नर्मालि सोमावसारबाय थायोमोनब्ला हख्रावबाय था नोंसोरो होननायावसो बे जानानै फैदोंमोन रायजोफोर दासिमहालागैबो हाग्रामाया जेबो बाथ्रा बुङाखै नैथियाव फैदो सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रबिराम नार्जारी बिथाङा मा फोरमायदों मिडियानि सिगाङाव ससे खोनासं प्रतिवेदन मैं जास्ट 5 मिनिट आगत हाउसत ले करार पिछतহে मैं पाइছো ইয়ার হাতী আছে না ঘোড়া আছে ইয়াত ঘৰিয়াল আছে না কি আছে মই দেখা পোৱা নাই ইয়াত কি লিখিছে কবিতা লিখিছে না ইতিহাস লিখিছে না ইয়াত কিবা মানে বেলেগ এটা কিবা ইয়াত লিখিছে এইটো মই অধ্যয়ন নকৰাকৈ খুলি নচোৱাকৈ মই এতিয়া ইয়াৰ ভিতৰত কি আছে একো ক'ব নোৱাৰিম গতিকে এতিয়া প্ৰতিবেদন দাখিল কৰা মানে কি এইটো গ্ৰুপ অফ মিনিষ্টাৰৰ অপিনিয়ন হে মন্ত্ৰী গোটৰ এটা অপিনিয়ন হে এইটো বিল নহয় এইটো আইন নহয় তেওঁলোকে নিজৰ দৃষ্টিভংগী নিজৰ প্ৰতিবেদন দাখিলহে কৰিছে এইটো দাখিল কৰা মানে কি এছটি দিয়া হ'ল বুলিতো নুবুজায় এছটি দিয়াৰ কাৰণে এটা মানে তাত ব্যৱস্থা কৰা হৈছে বুলিতো নহয় ইয়াত এছটি দিব নালাগে বুলিওতো লিখা থাকিব পাৰে নহয় জানো বা এছটি দিলেও কাক কেনেকৈ দিব কোনটো গটত দিব কেনেকৈ মানে ইয়াত মানে ব্যৱস্থা কৰিব ইয়াৰখিনি এটা ফৰ্মুলা থাকিবতো পাৰে গতিকে এতিয়া মন্ত্ৰী গোটৰ কি ইয়াৰ প্ৰতিবেদনত কি লিখা আছে লিখা নাই ডিটেইলছভাৱে আগত আমি পঢ়িব লাগিব ইয়াৰ পিছতহে আমি আমাৰ ক'ব লগাখিনি কথাটো ডিটেইলছভাৱে আমি ক'ব পাৰিম जुदि बिथांनि बुंनाया थार बाथ्रा मारब्ला अब्ला रायजो राजा नोंथांमोन रबिराम नार्जारी मोना जों बर' हारिखौसो ललिपप दौनो नागिरदों ना बै एसटि बिग्रा मोनद' हारिखौसो ललिपप दौनो नागिरदों जोंथ' बर' हारिखौसो ललिपप दौनो नागिरनाय बायदि नुदों नंखाय नंदोंब्ला नैबेयाव फरायनानै नाय रोखा रोखा लिरनाय दङ ना बे लाइजामा नैबे नटिफिकेशन जे लाइजाम ओंखारदों नैबे नटिफिकेशन लाइजामा नंखाय नामा बेयाव मा लिरनाय दङ नोंथांमोना नाय आनडिभाइडेड गवालपारा बेयावहाय थाखानाय एसटि प्लेनजोंसो सरजाबफानाय जोङो नुनो मोनदों अब्ला बे थाखानाय एसटि जोंहाय सरजाबफाखाबायब्ला एसटि पियावहायनो दाजाबफाखाबायब्ला अब्ला बै मरान मथ' थाइ आहम राजबंशीफ्रा जोंनि क'क्राझार चिराङावनो बिसोरो जायगा मोनगोन दा बेखौहाय खालामनाय नङा साननानैसो बै माखासे दैदेनगिरिफ्रा थाखानाय एसटि एक्जिस्टिं एसटिखौहाय खहा खालामाजासे मावनो हागोन होननानै बुंदोंमोन नाथाय आसाम गभर्नमेन्टआ खुनु आन्दाज खालामाखिसै डाइरेक्ट बर' हारिनि खहाखौ मावनानै होबाय बेखौ नुनानै आदित्य खाख्लारि बिथाङा दिनैनि समावहाय सोमावसारदों मानोना सिसिट'वानि बुंनाय मथे बिसोरो खामानि मावाखै गनायाखै रिजेक्ट खालामदों बेनिखायनो सोमावसारदों दा अब्ला जोंनि बर' रायजो राजा नोंथांमोना मा बुंनो सानखो आरो बे लाइजामनि गाहायाव नाय बेयावहाय एक्जिस्टिं एसटिनि थाखाय जेबो अबजेक्शन गैया होननानै लिरनायबो दङ अबजेक्शन गैयाब्ला मास मोनसेनिफ्रायनो इसेबां सोमावसारबोबाय थादों दावराव खालामबोबाय थादों सिसिट'वाया थांनाय 10 थारिखआवहाय बेयावहाय गुवाहाटीनि मोनसे फोथारावहाय माखासे स्ल'गान होनाय सुबुं गौमा जमा जानाय बेफोरो मामोन बिलाय बे अबजेक्शन नङा खोमा दा बेनिखायनो आं सानदों ओरैबायदि हारिनि थाखाय साननो रोङै सासे सिएमखौ फसंनानैहाय बर' हारिया गोबां अलखदाव जाबाय रायजो गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारि